महाभारतनि जुद्धआवबो सैथो आरो असैथोनि गेजेराव दिनैहाय बे दावहाया जादोंमोन। दिनै सैथोनि लामाजों थाबायग्रा पन्च पान्डबा दिनै देरहादोंमोन आरो दिनै बे बिटिसिनि इलेक्सननि जुद्धआव सैथोनि लामाजों थाबायग्रा दिनै हाग्रामा महिलारिया देरहाबावनानै खेबसेनि थाखाय बिटिसिनि सिट जागोन बे रोखा जाबाय रायजो राजाफोर। कुनु शक्तिया बेखौ हमथानो हानाय नङा आरो 20 बोसोर दिनैनिफ्राय आरो 20 बोसोरसिमाव बिटिसिखौ सासन खालामनो हानाय कुनु नेता जन्म जायाखै बे रायजोआव रायजो राजाफोर। प्रमद बर'आ दिनै बर' जाथिखौ दिनै थगायनायनि फिथाइखौ मोनजासिगोन आरो बारा गोबाव गैला। जोंनि मिथिनायाव इलेक्सना हयथ' 14 तारिखनि अक्ट'बरनि गेजेराव फोसाव जासिगोन आरो मोननै फेसाव जागोन होननाय जों मिथिनो मोनदों मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय। 29 तारिखआव मोनसे नङाबा माने 5 तारिखआव मोनसे दिनै बाक्साजों उदालगुरिजों मोनसे फेसाव जागोन आरो चिरांजों क'क्राझारजों मोनसे फेसाव जागोन। बेखौ जों मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनो हादों रायजो राजाफोर। आरो फोसावनो हाला आरो बे खेत्रआवबो जों देरहादों रायजो राजाफोर। प्रमद बर'नि सरकारजों स्रि स्रि रायज्लायखोमानानै षड़यन्त्र खालामनो नागिरनाय, इलेक्सनखौ फासयहोबावनो नागिरनाय, बे दिनै गभर्नर रुलखौ आरो बारायदेर होबावनो नागिरनाय, गावखौ इन्टारिमशिप खालामनो नागिरनाय, सिं बिटिआरनि सुक्तिनि दफाफोरखौ असांबिधानिक हिसाबै मावबाय थानाय बे षड़यन्त्रआ दाख्लै 7 तारिखनिफ्राय धुलिसात जाजोब्बाय रायजो राजाफोर। धुलिसात जाजोब्बाय आरो बे आवगायलांनो हाला रायजो राजाफोर। बे जाबाय बिपिएफनि आरो मोनसेबाव देरहाबावनाय। बे मोनसे बिपिएफनि देरहाबावनाय जेखि सिमां अनसाया मानो बे बिपिएफ दोलोआ जेबो गैला रायजो राजाफोर। हाग्रामानि बे शक्तिखौ नुनानै, हाग्रामानि गोहो बोलोखौ नुनानै आसाम सरकारा बै समाव एरा खालामदोंमोनबाबो दिनैनि तारिखआव सर्बानन्द सन'वालमोन, हिमन्त बिश्व शर्मामोन बायदिया गावसोरनो फन हरै रायज्लायनांदों हाग्रामा महिलारिखौ आथिं हमफिननो बाध्य जादों रायजो राजाफोर। 2021 फैगासिनो दङ। हाग्रामा महिलारि नङाबा जों आसाम सरकार सालायनो हानाय नंला। दिनै बिथांखौ दिनै आथिं हमफैफिननो गोनां जादों रायजो राजाफोर। जों दाख्लैबो खोनाबायदोंमोन ना बे सरकारजों मोजां नंला, आरिला माबाबाय आरिबाय नङा होमबा? ना बे गैला आरोना रायजो राजाफोर। जोंजोंसो गोथाव जाफिननो गोनां जादों। गोथाव नुनो नागिरनो गोथाव जादों। जेरेखम दिनै जों मिथिया हौवाफ्रा हिनजावफोर नायो, धारबारियाव नायबाय, क'क्राझाराव नायबाय, उदालगुरि नायबाय, नागिरै मोना उसुंनिखौ लायनाय नङा होमबा? बिदि जाबाय आरोमा। हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सन'वालमोना गावनि थाखानाय गोदो लाफाबोबाय थानाय बेखौनो उपाय गैया न'निबाबो होनोसै होननाय बायदि नङा होमबा? बेबादि जादों आरोमा घटनाया। बुजिबायना? घटनाया बेबादि जादों रायजो राजाफोर। उपाय गैया, नागिरै माखौ लालायनाय गान गैया होमबा? बेबादि जादों आरोमा। बैसागिनि गाना सानफा साफा हिनजाव नागिरनाय होनलायनाया बेबादि गान जादों आरो। दा रायजो राजाफोर नांगौ जेबो गैया। प्रमद बर'आ राजनितिक रोंखाया बियो। राजनितिक नेता मोनबा इलेक्सनसो बिनांगौ नंगौ। इलेक्सनखौ थाबैनो खुंनांगौसो होननांगौ बियो। बे माबा